बड'फा गोजोरथियारि मावथांखिखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा जोलुर बादायलायनाय गेलेनायाव सिलाफोथार दख'रा एफसि आरो जनाय दख'रा एफसिनि गेजेराव जायो। बे बादायलायनायाव 4-2 गलनि फारागथियाव जनाय दख'रा एफसिआ देरहानो हायो आरो जनाय एफसिनि कनक सरगियारिया साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि दिनैनि जोबथा एबा फाइनाल जोलुर बादायलायनाय गेलेनायखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेस्वर गयारिया बेखेवनानै होयो आरो गाहाय आलासि महरै एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिया बाहागो लानानै ओरैबायदि बुङो। धेमाजि जिल्ला जि दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि जि फुटबल बादायलायनाय बियो बड'फानि जि मोनसे सिमां दंमोन जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। दा बेहाय बड'फानि नोजोरा बेनोमोन जे गासिबो जे बुहुमाव थानाय जे बर'फोरनि जे जौगानांगौनि थाखाय गासिबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय जोङो बेहाय बड'फाया सानदोंमोन जे गासिबो बिथिंखौ जौगानांगौब्ला जोङो फारफ्रोमबो जे गेलेनायानो जा सोलोंथायानो जा बा कालसार बिथिङाव जा गासिबो नोजोर बोनानै बेखौ बड'फाया जे सानदोंमोन। दा बेहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै आरो जिल्ला हिसाबै बेखौ जोंनि जे उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनखौ जाहाथे फुटबल गेलेनानै बा जिखुनु इभेन्टआव गेलेनानै जाहाथे बिथांमोनखौ फरायनायजों लोगोसे गेलेनायजोंबो जाहाथे गोजौ फारसेजों दावखोलांनो हायो बेखौ मिजिंथिबाय। आरो दिनै जे धेमाजि जिल्ला जि दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनै जि फाइनाल गेम बे फाइनाल गेमा जाहाथे दिनै आं नुनानै नायनानै मोजां मोनदों। गेलेनाय बिथिङाव धेमाजि जिल्लानाबो गोख्रों बा बिराद मोजां गेलेदों। बे दिनै आं बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों। आरो फैबाय थानाय समाव जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननि जे 2 अक्ट'बरनि जे गान्धी जयन्ती बेनिफ्राय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे आन्डार 13खौ नैथि खेबनि थाखाय जे बेखौ सामलायगोन। जोङो बेखौ अल आसाम नाङैनो 4 जनाव बाहागो लादों। बेहाय जाबाय सनितपुर जिल्लायाव मोनसे, बे सनितपुर जिल्लायाव टिमा थागोन धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर आरो उदालगुरि। आरो मोनसे जना जाबाय बाक्सायाव जागोन, बाक्सा तामुलपुर, चिरां, क'क्राझार, बरपेटा आरो नलबारि। आरो मोनसे जना जागोन कामरुप, साउथ कामरुपआव बेहाय थागोन गवालपारा, साउथ कामरुप, गुवाहाटि आरो कामरुप। आरो मोनसे जना जाहैबाय गलाघाट जिल्लायाव जागोन, बेयाव जागोन गलाघाट, मरिगाव, नगाव, हजाय, कार्बि आंलं। बे 4 जनाव जोंनि जि बड'फानि जे सिमाङा गासिबो जे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे खुंनायजों लोगोसे जोंनि जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो आरो गावनि देहानि फारसे जे स्किल बेफोरखौ जाहाथे देखायनानै जोंनि फैबाय थानाय समाव जे स्टेट लेभेलनि बा नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय जोङो बेखौ थाग थियारि खालामनानै लानांगोन। बेखिनिखौनो दिनैनि जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दिनै फाइनालाव आं बेखिनिखौनो बुंथिबाय। जोंनि गेजेराव एकाडेमिकनि सायाव जोङो दुलाराय बर' फरायसाया बेखौनो सानदों जे फैबाय थानाय समाव जे जोङो सानदों जे मोनफा मोनफा जे जिल्लायाव जोङो बे एकाडेमिक लाइनखौ जे साननानै जे बेखौ बानायनो हायो नामा बेखौ सानगासिनो दं। थेवबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बेखौ सानबाय थादों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जे मोनसे एकाडेमिक खालामनांगौबा गासैबो बिथिङाव जे नायनांगौ जायो। दा बेफोरखौ नायनांगौ जानायाव जों फारफ्रोमथिंनिफ्राय नायनानै जों मोनसे बेखौ एकाडेमिक लाइनाव लांनो थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टआनो जा बा नैबे KWSC गभर्नमेन्टआनो जा बा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलानो जा गासिबो फारफ्रोमनिफ्राय नायनानै जोङो एकाडेमिकखौ माबोरै लांनो हायो बेखौ सरकारजों सावरायबाय थानाय जादों। जुदि बियो जामारोबा जों एकाडेमिक लाइनखौ जों माबादि खालामनो हायो बेखौ बानायगोन। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बे एकाडेमिकखौ खालामगोनखौ जोङो मिजिंथिदों। जे गभर्नमेन्ट आरो जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखिनिखौ सावरायबाय थानाय जादों। बिथांमोनखौ जि दिनै गेलेनानै बा इयुनाव गेलेनानै जि बारग'बाय बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिसोरो सुजित नार्जारिनि जे आन्डार 13 बियो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायो।
आरो आन्डार 16 बियो जुनियर लेभेल जायो आरो आन्डार 19 बियो सिनियर लेभेल जायो आरो आन्डार 21 बेबो सिनियरानो माने सिनियर आरो बेखिनिखौ स्टेट लेभेला बेखौ गेमखौ फाथियो आरो बेहायनो जायफोरा मोजां सेलेक्सन जागोन बा बेहाय सेलेक्सन मोनगोन बिथांमोनानो स्टेट लेभेलनि जानानै नेसनेल गेलेनो हायो आरो बे नेसनेल गेलेनायनिफ्रायनो जायफोरा मोजाङै गेलेगोन बिथांमोना जाहाथे ISL आव बाहागो मोनो आरो नेसनेल लेभेलाव बाहागो मोनो इन्टारनेसनेलाव गेलेनो हायो आरो ISL आव दा गेलेनो मोनोब्ला जोंनि बे गेलेफुनाय जोंनि जे गथ'फोर फरायसाफोराबो जाहाथे इयुनाव ISL गेलेनो मोनोबा बा I-League गेलेनो मोनोबा बिथांमोननि जि सुबुं धोनाबो फरायनायजों लोगोसे आरो बिथांनि सुबुं धोना मोजां जायो आरो दावगानायाव मदद होयो।